खुलुमबाय बे समाव मोनसे गोनां रादाब इंराजि गोदान बोसोरा सफैगासिनो दङ इंराजि 2025 मायथाइया सफैगासिनो दङ जायखौ साफ्रोमबो सुबुंफोरा रंजानो थाखाय थियारि जानानै दङ नंगौ 25 डिसेम्बर एबा बर'दिन रंजाखांनायनि उनावनो सफैगोन इंराजि गोदान बोसोर नोंथाङाबो गोदान बोसोराव रंजानो थाखाय साखाफारा जानानै दं नामा नोंथाङाबो गोदान बोसोरनि मुङाव गुबुन थावनि एबा लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव थांनानै रंजाहैनो थियारि जानानै दं नामा जुदि नोंथाङा इंराजि गोदान बोसोरखौ जोबोर उसुखुथुयै नेनानै दङ बिदिब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय नंगौ गोदान बोसोर सफैनायनि सिगांनो खुंथायनि गोदान नेम गोदान बोसोर रंजानायजों लोगोसे नोगोरारिफोरा फालिनांगोन गोदान नेमखान्थि नङाब्ला भुगिनांगोन खैफोदजों बे खेबावबो गोख्रों नोजोर लाखिगोन पुलिस बिफाना नोगोरारिफोरनि हान्था मेला खालामनायजों लोगोसे पिकनिक जानाय आरो रंजानायखौबो गोख्रों नोजोर होगोन पुलिस बिफाना गोबां समावनो नुनो मोनो जे गोदान बोसोरनि रंजानायनि मुङाव माखासे सुबुंफोरा जौ एबा फेग्रा मुवा बाहायो जौ फेनानै गारि मटर सालायो आरो गिख्रंथाव जाब्रबथाय जानायफोरखौ नुनो मोनो लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरावबो हर थौजासे रंजानायखौ नुनो मोनो बेफोर गासैखौबो नोजोर होनानै खुंथाया गोदान बोसोरनि थाखाय माखासे गोदान नेमफोरखौ फोसावदों नंगौ बे गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो जिल्ला खुंथायफोरा माखासे नेमखान्थिफोरखौ फोसावदों बेबायदिनो तामुलपुर जिल्ला खुंथायाबो पिकनिक जाग्रा थावनिखौ लानानै माखासे गोनांथार नेमफोरखौ फोसावदों नंगौ भारत भुटान सीमायाव मैदेरनि उदखार सोलिबाय थानायखौ नोजोर होनानै माखासे नेमखान्थिखौ फोसावदों तामुलपुर जिल्ला खुंथाया तामुलपुर जिल्ला खुंथाया फोसावनाय नेमफोरा जाबाय पिकनिक जाग्रा थावनियाव फुंनि 9 बाजिनि सिगां रावबो थांनो मोननाय नङा गासैबो पिकनिक जाग्रा थावनियाव मोनाबिलिनि 4 बाजिनि उनाव बन्द जानांगौ पिकनिक जाग्रा थावनियाव प्लास्टिक बाहायनाय आरो डीजे एबा गोबारै साउन्ड बक्स दामनाया बन्द जानांगोन बेनिखायनो गासै रायजो राजा नोंथांमोन गोदान बोसोर रंजानायजों लोगोसे फोसावनानै होनाय नेमफोरखौ फालिनानै गोदान बोसोरखौ बरायदो